नाथुरखौहाय एसे ग्रेभि ग्रेभि संगोन आरो ना एसे ओरैनो आथा थानाय आरो दाख्लैनिया आङो ड्राइ फ्राइसो एवदोंमोन ना गोदानै एवदोंमोन दिनैहाय एसे आलदा स्टाइलैहाय एवगोन आरो आं नायबाय थादो नोंथांमोना Jet planes in the night sky with you. I'm getting high in the sunrise with you. I'm getting through all the bad times with you. I wasn't missing a thing or two. And I wish that I could eternity. 'Cause time moves on, and now you're gone. Oh, if only I could build eternity. I come and get you. I can't forget you. I miss you. I miss you. I miss you all the time. I wish that you were mine. I miss you. I miss you. I miss you all the time. I wish that. Dinihai goथाव एसे एवगोन आं दाख्लैनिया गोरान जादोंमोन दिनैहाय एसे गिसि गिसि जागोन आरो ना एवनाया नै जागासिनो दं एवगासिनो दङ ग्रिला जा लेथ्राखा खिखिदा मानो होनबा संनायनि थावाहाय रेजें ना आरो बिराद द्राब संनाय जायो बेनिखायनो आरो साफा खालामबाबो थावानो रेजेंफिनबाय थाखायोखा बेनि थाखायनो बिदिनो दोनो आरो ना साफा खालामबाय थायो माजे माजे थेवबो जाफिनबाय थाखायो नालाय बेनिखायनो बांद्राय साफा खालामा आरो ना रेजेंबाय थाखायो नालाय संग्रा सिदा होबाय नालाय ग्रिलखौबो बेनिखायनो होनो नांखायामोन आसलते लेथ्रा नुखायो नै टाइम पास रायलायबाय आरो मोनसान्दि damai-damai एवदों आरो ना जोङो time pass digangguai खोनासंदोंमोन आरो आंना 2016 नि लोगोफोर नायग्रा नायदो नोंथांमोनहा जा मटिभ खालामदों आं एक्सारसाइज खालामदों बे फिल्म खालामनायाव जा बुंदोंमोन ना आरो बे समावहाय बिदिनो बांद्राय एक्सारसाइजबो गैया माबो गैया फरायनायाव बिजि थायोमोन आरो ना ओरै बिराद बुंसोनायमोन ओमफ्राय बिदिनो आरो असाइस मोनो आरो एसे मालाय गिदिर गिदिरनो मोदोमाबो एसे गिदिरमोन नायग्रा नायदिया नोंथांमोनहा सोर नायखो नोंथांमोनहा खैना फिल्मखौहाय 2016 नि खिथाहरबानो जाबाय कमेन्टआवहाय सोर नायखो लोगोफोर मोनबायानो एसे रानहोबावनोसै बेनिफ्राय जाबायबो आरो ना बांद्राय रानहोला बेखौहाय जाबाय दा रेडिनो ओमफ्राय दसे थानानै जानोसै मोदोमनायाबो जा गोथाव मोदोमखाबाय गोथाव मोदोमबाय
जोबोद गोथाव मोदोमखाबाय आरोना दसे थानानै जानोसै आं नाथुर इज रेडि गोथाव जाखाबाय रेडि लाबाय ओंखाम थाइबें खाजि ओमफ्राय खान्थाल बेगर मैथा ना फिसा दङ ओमफ्राय नै आं एवनाय नाथुर फ्राइया ग्रेभि दोनबाय ओरैबायदि गोथाव नुखाबाय दा जानोसै आङो बिदिब्ला लोगोफोर आं जादिनि उखैबायबो आङो बिरादनो संखांनानै दसे थानाय जादों आरोना मानसि फैनानैहाय ओमफ्राय दा आं जाबाय थानोसै आरो नोंथांमोनखौ गुबुन नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनबावगोन दिनैनि थाखाय जाथ'लायबाय दोनथ'बाय दे लोगोफोर बाय